cái gotthana ko bahai mia Tripura mothani mia meeting kaisa solijak angkai ta chini party office abo flag norjaya angka borok thangai flag norikha jabarjot chini driver no angkai abo to jeng to driver party jeng kono BJP hinja CPM hinja mota hinja je party jengno sawa jeng abono jeng mas phanai borok ingkai tai abon bagai chini certificate borok talarikha BJP rok फुंनि 7टानि समय इनके बरक तालारिखा डायरेक्ट इनके परे चिन ड्राइवर पार्टी और फायै मग बाजार और गेदारिंग खासे इनके कासलाइया इनके जों ताबो अब समस्या समाधान यासा जों खुलगिया ताम हिमालय बरक फायका जोंनो ड्राइवर पार्टीनो बुना हनै अनेक BJP रक इनके कायनि गारि और बरक सबाइक लांखा सीट बाइक है BJP पार्टी न BJP पार्टी न बरफ है और गाड़ी सबाइक लांखा इनके और मंडल प्रेसिडेंट दङ मंडल प्रेसिडेंट को कक थाइसेपान साया इनके मंडल प्रेसिडेंट ने बुमं तामं खमो मंडल प्रेसिडेंट बिप्लव चाकमा इनके एक्चुअली और समस्या समाधान खाना बाइच बफायो बुलाने बाइच फाया ड्राइवर बाइक इनके ब अबाहाय बरक हानफुनुगै चिनि गारि डाइरेक्ट लांखा आबन बागैनो ताक अजे गारि बायमानि अबनि समस्या समाधान बरक खायरितो सनामरितो आसंनो फुंनि कयटा जराव पार्टी गतना दं फुंनि 7टानि तिमि चिना बताबो 9टा बाजि खानाब्ला ताबो फैनो रकम लाहार 11टा जरा लाहार कासलाय दं ताबो जों लाहार कासलाय दं रफिना हैया कथा रसायाखौ तामुनाय आपने ते ताबो अबना जों बंनि जे शम्बलाल और फाइनांतो शम्बलाल फायो और चिनि ड्राइवर पार्टी न माप शिकार सानांतो जों अब नायो नरखे अटो थर्मेक ने जों शर्मिक जों ड्राइवर बरक जों कोनो दोष खैया चिनि गारि न बरक ताम दागा सपा खाय सिदक सबाय लांथा जे हतो और शम्बलाल फायो अबना समस्या समाधान खायख्लां थांतो फायो नों इउनियन ने मोनखाय चिनाबा सलिंता शर्मिक मुंलाय दिनि और थमथमासो बरक माखै अच्छा जतनो आं तिनिनियो लामाव जों तिनि अबो फायजे नांमान हिके आउन बागै और फाइ माजा फैनाय जत मीडिया नंग आं तिनि ड्राइवर नि पक्ष हते खाखमा हामबायरो तांलै जराव बरक जोंबाय फाइ मालाय फैयै सिनि बखानि दुख खस्थ बरक बुजिनानि बागै ताय आबनि बागै जारा और फाइ माजा फैनाय जत सिनि ड्राइवर नां सिनि ड्राइवर कमिटि नि पक्ष हते आं बरनो खाखसामते हामबाया फारो फुंजराव कक के आहायसे आं सिनि कक बरक साबाय परे आं तैसा वानसा कक साफिनाय जतन किसे क्लियर थुं कक के आहायसे जोंनिया लाइ थानाय 21 तारिख जानुवारि 2026 इं बुधबारनि साल अ सालो चिनि छयलेंका बाजार मातो कायसा त्रिपुरा मथानि कायसा प्रोग्राम दङ अ प्रोग्राम नि बागै जों जत चिनि बेया था माल पंचालकनाय रक जों आरो टिप बेरजां मानि बागै जों टिब्रनो लायखा जतनो पाल बाक्सा खाय खा बाक्सा या बाक्सा इके आ जागाव जोंनिया टिब्रु मानि बिसिङो जोंनो जे गारियाव जों टिब्रुआ आ गारियाव जों जेटा पार्टीनि बुंगो बाना बा फ्लेग जों खावै तलांखा बाक्सा ड्राइवर खावै तलां मानि यागुलो किफिल फायमानि यागुलो किफिल फायै तामुखा सिन्डिकेट बाक्सा साइमिया फ्लेग रकनो खुलगै कलां थांखा इनके आ फ्लेग रक तिनि खाय जमाङै दंखा सिनि ड्राइवर बाक्सा नुखना जतनो सिकना आबो कि तातालदा कुबुय इनके आ फ्लेग नुगै बरक तिनि BJP नि दल लिङै
borok tini fungo fungjorao fungkesango asumsa kaisa phaioi chini syndicate manager no ba chini syndicate ni president no borok kaisa humki sumki phaika chini manager ni yakni sabi nahari borok syndicate talarkha aro ni je flag tongono borok phatar tikhlai kadului borok jo potri pot khai borok lama urungui rekha borok khai abo khai BJP dol ni borok abo khai BJP dol ni borok syndicate ni je flag rong tiklai borok kabu kadul kha tiklai borok lama tiklai rekha abo ni pore tamon kha जों साइमान खा जों तो मनरेल स्टेशन दङ खबर मामानि बिसिंखै जों तांगैयाव बाहायखायगा इनके जों तो मिया जे टिबिर माने जों अलरेडी जों 12 घन्टासे कायाखौ जों अबनो कुनु सिन्डिकेट नि हयते जों आरो आजागाव जे जेटा मयलां तमर जों यां टिबनि परे थाङै जों साबखायनो हिनि दङ हायपानो आरो तो सुरु टिब्रा मथानि फ्लेग सिमिया आरो बीजेपी नि फ्लेग दङ सिन्डिकेट नक बिसिङो अब फ्लेग बाय ताम बुसुक जामिलांखा सिनि ड्राइभार दल गोबां जाति दङ साकमा वानसा त्रिपुरा रियां देबबरमा गोबां जात दङ गोबां पार्टी दङ गोबां धर्म दङ जों अबन कुनु धर्म जात पात हियावै जों अर कायसा जों दल संगठन खायदों लाइ थानाय जों सम्मेलन खायफोरो जों जत ड्राइभार नि थानि जों जे माल खुंसालंनाय बेया थामसालंनाय बं थानि जों रां 100 खान हारि जों सम्मेलन खायजाक दङ आ सम्मेलनफोरो कुनु बिदि बिदानिया कुनु जारा सिन्डिकेट परिचालना खानिर बर कुनु अ सिन्डिकेट कुनु पालामाथाय पर उरुम दुरुम खाय कुनु रां नयजय खाय कुनु कमिटि ठीक करे कुनु कायसा कुनु फादानि बर फाय हापाय अर जाटा चिनि माथाय चाथानि सेगे उखै खायजों बर कुनु जत्न करे कुनु नायखल मुकरै गारि सबायजागो माने गारि सबायके और गारि सबाय माने जों अलरेडी फटो बुइना हाका अ फटो जों रोनाय उलो गारि सबायनिके सबा गारि सबायनि और तिनि फाय मानजा फायनाय चिनि 49 विधान सभानि बीजेपी नि मंडल प्रेसिडेंट बस सेकां थाङै चिनि और मालखुं बेया थामबर बसकांगो दङ बर सबाय रेखा सेकां बिनि बिप्लब चाकमा मंडल प्रेसिडेंट borok jawab runani thung jara boro already 3ta 4ta ka gari kotor sabai malia haipan butok khaika gari kotor ni baga mungsa deblia abono gusirok rekha gari kotor no kesini biaya tamal khungtong oro tak norok naimano nanyani hike aro borok sidok sisiki rekha sit cheka rekha gari mbuskan marga rok borok chapta khai rekha baksa gari glass rok kisa terekha gobangma gari ni mani rok noising thangbaika gari orang tongo mobile loklang thangbaika aboni bagai ang joto media person nang poinai norok todonto khaine ningthung de jara onnai khainai je talarinai o talarinai no ainoto borok ব্যবস্থা khaine ningthung eras khaine ningthung borok chini thani borok khomama san penai borok tamni karone syndicate talarna ninang जों ताम अपराध खायका चिनि माल खुंसालनो ताम बदुसि जरा जों बुल खायका borok okongno borok jawab marnai चिनि 49 बिधान माने एमएलए बो फाय बनो बिचारमा खायपेनाय बो तांगै अब अपतिके borok सारना कुनु बिधि बिधान डाइरेक्ट फाय मंडल प्रेसिडेंट फाय कुनु जोंनो काहाम हामे कुनु सुपाय डाइरेक्ट फाय एक्शन गारि बखो का मंडल प्रेसिडेंट सेकां फाय बो गारि याक चिनि मालखुनो चिनि गारि ताम दुस खायका गारि ताम दुस खायका जागाव borok से बुल खायबन गारि ताम दुस खायका जोंनो कुनु मुंसा बो कुनु काहाम हामे सायाव बो डाइरेक्ट गारि फाय याग्र फाय अब तो बेलेके साया चिनि गारि चांगो तर गोबां जात दंगो जों चिनि गारि करि के माल खुंसांनाय करि के चिनि माइरं सम मस बिबिनो हयते निनि चाकरि खायना हिन्दी निनि गामिनि जत निनि अफिसियली जत मुंसा सुगा जों आबुनि बागै आबुनि प्रतिबादे जों तिनर रुट ब्लक लायलेका जे तालारनाय बखमा सानानि थुं प्लास आइनतो बनो एरेस्ट खायनानि इंथुं बो जागाव नरक लाहार कासलाय जों लाहार कासुकाता चिनि और मनुरेल स्टेशन और कायसा ओभार ब्रिज दङ बागानबारि एमने दागनाम माडो मास्टार पारामजागो और लाहार कतर जों जत और जों पार्टी गत थाया चिनि ड्राइभार नि हयते जों जारा मालखुं मथनाय जों जत एक ताका जों रिंलाय जों और तिनि जे चिनि सिन्डिकेट जों अबबासिम जों माइ खबसा बाचिनि लेखा फरा खायनाय गोबां नक नुखुं जों पालन खाय दङ अबनो जों जदि न अबाहाय जों केबें मुं कासु मुं तंगनि बागै जों जत ड्राइभार थानजाखाय रिङै जों तिनि अ बिचारमा एसे पर्यन्त अ सिद्धांत एसे पर्यन्त जों तिनि साबुंखै साबुं 24 घन्टा 24 घन्टा जों और लाहार कास होय दंनाय जों दखनाय मांफा यां थांलाय सख्लायनो रोंनोब्रबो स्टुडेन्टआव थांलाय सख्लायनो यां दंफानो जोंजों दंफानो बरफ नले फैदों जों जेटा असुबिदा बेसि रक जों याखारै दङ जों आब्रं कुनु केबें मुंखाया जों केबनो दिनै इमारजेन्सि दङ कत दङ बरनो जों याखारै दङ निनि स्कुल फरायनाय र निनि एम्बुलेन्स जेके गोबां मा हदिरपत दङ मा असुबिदा रनो जों आसुमुखाय बरनो जों याखारै दङ तारसां जरा हामबाय जतन